आं जुदि आबसुआव थानायमोनब्ला दिनैनि दिनाव, आं जुदि आबसुआव थानायनो मोनब्ला दिनैनि दिनाव दिलिप सयकियाखौ बे बर' एरियायाव हाबहोआमोन आङो। नांथाब दिलिप सयकिया दाखालि मा बुंदों, बेखौ आबसुआ दिनै जातीय छात्र संगठन हिसाबै दिलिप सयकियाखौ बयकट खालामनो हानाय साहस थानांगोन। दिलिप सयकिया दाखालि बे बिटिसिआवनो हाबनानै बबेबा इलेकसन केम्पेइनाव खोथा बुंदों, मोनसे जायगायाव मोननै आइन थानो हाया होननानै, बेनि सायाव बेबस्था लागोन जोङो होननानै खोथा होलांदों। बेथ' जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बिनि सायाव दिनै आबसुआ मानो सिरि थाबाय थादों? मा इउपिपिएल बिपिएफ जमा जानांगौ, बेहाय मानो नांथाबाय थादों? आंनिबाथ' दिलिप सयकियाखौ बे आबसु, आं जुदि आबसुआव थानायमोनब्ला दिनैनि दिनाव, आं जुदि आबसुआव थानायनो मोनब्ला दिनैनि दिनाव दिलिप सयकियाखौ बे बर' एरियायाव हाबहोआमोन आङो, बयकट खालामगौमोन आं। मानो साहस गैया? बबे मा इउपिपिएल बिपिएफ जमा जानांगौ, बेहायसो नांथाबगासिनो दं। बे बिपिएफआव खालि बर'ल' गैयालै, गासिबो जाथि दं। बे इउपिपिएलआव खालि बर'ल' गैया, गासिबो जाथि दं। नांथाब दिलिप सयकिया दाखालि मा बुंदों, बेखौ आबसुआ दिनै जातीय छात्र संगठन हिसाबै दिलिप सयकियाखौ बयकट खालामनो हानाय साहस थानांगोन, गैया।